गिबियावनो धोरोमारि खुलुमनाय बावग्रोबाय। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमा जथायै सावरायनायनि गेजेरजों दिनै खौरां बिजोङाव मोननैसो बाथ्राखौ जोङो रोखा खालामनो थाखाय सिगांनाय जादों। थांनाय 10 नभेम्बर 2023 खालारखालि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि गेदेमा बिथाङा मोनसे प्रेस मिट लानाय जादों आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों गुबुन गुबुन धोरोमारिनि बाथ्राखौ बुंनायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि बाथ्राखौ बुंदों। बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' हारिखौ बा बर' माहारिखौ खौसे खालामनो हाया बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बेबायदि बुङोब्ला जोङो बावहाय दुलाराय बाथौ गौथुम जानानै बुंगोन जे जोङो जेराव दङ बावहायनो जों रोदा सुनानै दङ। बर' माहारियारि धोरोम बा बर'नि गाननाय जोमनाय राव आव फाव सानथौ सानस्रिफोरखौ लानानै जोङो बेखौनो बिथा खालामनानै जोङो थांनानै दङ। बर'नि खाम सिफुं जथा सेरजानि देंखोखौ जोङो रिंहोबाय थादों आरो बे देंखोखौ जोङो अरायसम रिंहोलांबाय थागोन आरो बे देंखो बा बर'नि सानथौ सानस्रि हारिमुखौ लानानैनो बुहुमनि खना खनला थानाय गासै बर'फोरखौ जोङो खौसेथिनि बेन्दोंजों लाबोनानै हारि हिसाबै थांना थानायनि खामानिखौ जों मावबाय दङ आरो बेनि गेजेरजों जोङो खौसेथि आथिखालाव दिनै नेपालाव थानाय 4,000निबो बांसिन बर' सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ गोबानानै बाथौनि सानथौ सानस्रिफोरखौ दिनै गोबाफिननानै लानाय जोङो बरायनो मोनगासिनो दङ। बेंगलाव थानाय गोबांथार बर' सुबुंफोर, जोंनि आसामनि खना खनला थानाय आरो अरुणाचल मेघालयआव थानाय गोबांथार बर'फोरखौ आरो आसामनि तिनसुकिया जायगाफोराव थानाय डिब्रुगड़फ्राव थानाय गोबांथार बर'फोरखौ आथिखालाव जोङो बाथौ धोरोमजों गोबाना लानायखौ मोननो हादों आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोङो हारिनि गेजेराव गोदान जिउ मोनहोफिननाय जोङो खालामनो हादों होननानै जोङो बे समाव बुंनांगोन। जायफोर बिथांमोनाखि बाथौ धोरोमखौ नागारनानै बा बाथौ धोरोमनिफ्राय आनज्रायनानै गुबुन धोरोम जेरै संकरिया धोरोमफोर लादोंमोन, गुबुन गुबुन धोरोम लादोंमोन, गाननाय जोमनाय राव फाव हारिमु सोदोमस्रिफ्रा गोमालांदोंमोन। जायफोर सोदोमस्रि हारिमुफ्रा गोमालांनायाव बिथांमोना हारि हिसाबै सिनायथि होनो हायाखैमोन। दिनै जोङो बाथौ गौथुमा गोबांथार नाजानायनि गेजेरजों बर' हारिखौ जोङो जिहेथु धोरोमा माहारि बोनथुमनायनि गोनांथार बे बिथिंखौ जोङो बिथा खालामनानै खामानि मावनायनि गेजेरजों बुहुमनि खना खनला थानाय बर'फोरखौ जों खौसे खालामनो हादों। दा बे समाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि गेदेमा बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बर'आ बाथौ धोरोमनि गेजेरजों बर'खौ खौसेथि खालामनो हाया होननाय बिथिङा जेबो जुक्ति गैया, बानबुंथाय गैया होनना आरो बिथाङा सामसा सोदोब बाहायदों। बे सामसा सोदोबखौ आङो बर' थुनलाइ आफादनि डिक्सनारियाव नुनो मोनाखै बा आङो हयथ' नायसनाखै। बिथाङा बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा बुङाखैब्लाबो दुलाराय बाथौ गौथुमनि सामसाफ्रा बुंदों होननानै बुंदों। बावहाय दुलाराय बाथौ गौथुमाव रावबो सामसा गैया। जों बे सामसा सोदोबखौ गुबुन राजखान्थियारि बिथिङावसो जों बाहायबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बबेबा मोनसे माहारियारि आफादाव बेबायदि सामसा सोदोब बा सामसा होननानै बाहायो आं दिनैसिम नुफेराखै। दा बेवहाय जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जायफोर गोरबो बिखाजों अनसायो, जायफोरा साफा साफा बाथौ सिबियारि बाथौनि भक्त बिथांमोना देहा सोलेर गोरबो बिखाजों बिथांमोना अनसायो। दा बिथांमोना दुखु मोननायनि गेजेरजों हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। जाय बाथ्राखौ लानानै बर' थुनलाइ आफादा फैबाय थानाय बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि गोथार बाथौ सानखौ एरायनानै खुंनो हाया होननाय बाथ्राखौ लानानै हयथ' जोंनि बाथौ सिबियारिफ्रा दुखु मोननानै बे बाथ्राखौ सोरखौबा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। दा बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो रावखौबो सोंखारियाखै। बेनिखायनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि गेदेमा बिथांखौ जोंनिफ्राय खावलायनाय दा बेबायदि माखासे सोदोबफोरखौ बाहाया आरो बेबायदि सोदोब बाहायनायनिफ्राय जेन गोजानाव थायो। आरो बिथाङा बुंदों बिथांनि प्रेस मिटआव 4 मिनिट 20 सेकेन्ड बेनि उनाव बिथाङा बुंदों दुलाराय बाथौ गौथुमा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ गाज्रि सोंखारिदों, गाज्रि कमेन्ट लिरदों
बेबायदि होननानै बिथाङा बुंदों। दा बेवहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो रोखा खालामनो हादों जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादखौ जोङो अनसायो आरो जोङो हारि हिसाबै जोङो थांनानै थानो बयबो सिगाङो जे बर' थुनलाइया मोनसे हारिनि आयना बा थुनलाइया हारिनि मोनसे आयना आरो धोरोमाबो मोनसे हारि थांना थानायनि माखासे सान्थौफ्रा बेरखाङो। दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै जोङो गासैखौबो जोङो मोनसे खौसेथिनि गेजेरजों जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों जोङो दैदेनलांनो बा समाजखौ दानो थाखाय लुबैयो। दा बे बिथिङाव जोङो गुबुन माहारियारि आफाद बा सोरबा माहारियारि आफादखौ जोङो नेवसिगोन बे बाथ्राया बेवहाय फैया आरो जोङो माहारियारि आफाद हिसाबै बा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो रावखौबो सोंखारियाखै, रावखौबो गाज्रि होननानै जोङो आफाद हिसाबै जोङो रावखौबो बुङाखै। दा बेवहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो बुंगोन जे बिथाङा जोंखौ सामसा होननानै बुंबाय, बिथाङा बाथौ गौथुमा बर' थुनलाइ आफादखौ गाज्रि सोदोब बाहायो होननानै बुंबाय आरो बिथाङा बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ खौसे खालामनो हाया होननानै बुंबाय। दा नैफोरबायदि माखासे बाथ्रा बुंनाया जोंनि समाजारि बिजोङाव दान्थे बिदान्थे खालामनायनि मोनसे फुंखा जानानै फैयो आरो बेखौ लानानैनो जोंनि माखासे सुबुंफ्रा समाजारि बिजोंनि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामो। दा बेनिखायनो जोङो बिथाङा बेबायदि गाज्रि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै खावलायनायनि अनगायै जे नैफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनानै जे दान्थे बिदान्थे खालामनायनि फुंखाखौ जेन बिथाङा खालामा आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जाना बिथांनिसिम जोङो गुरैयै खावलायहरदों आरो समाजारि बिजोङाव गाज्रि बुंनाय बाथ्राखौ स्टप खालामनांगौ, बन्द खालामनांगौ होननानै बिथाङा जोंखौ बुंहरदों। बावहाय जोङो बुंगोन ससियेल मिडियाया दुलाराय बाथौ गौथुमनि आखायाव गैया, जे दुलाराय बाथौ गौथुमा बेनि सुइचखौ नारनानै होयोब्लानो बन्द जानाय। दा बेयाव जोंनि आखायाव गैया। दा बे समाव जोङो बुंगोन जे बिथाङा जाबायदि माखासे मोननैसो बाथ्राखौ बुंनानै जोंनि समाजारि बिजोङाव दान्थे बिदान्थे खालामनायनि बाथ्राखौ होदों। दा नैफोरबायदि बाथ्राखौ बुंलायाबानो बेयो अट'मेटिक सुइचआ अफ जागोन, जोङो बेखौ साननानै लानो हायो। दा बेनिखायनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायहरनाय जे नैफोरबायदि माखासे दान्थे बिदान्थे बा बेले बेजेयाव फैथावनाय बाथ्राफोरखौ जेन बुंलाया आरो बेबायदि बुंनायनिफ्राय जेन गोजानाव थायो, जोङो बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।